दुखुनि खौरां लानानै फैदों। खुलुमबाय। जोंना ब्रादार निर्मल मानगोनां आदा निर्मला जोबथाहांबोबाय। मैयानि शुक्रबारनि 11टा मोनानि 11टा समाव जोबथाहांबोबाय। बेनिखायनो खावलायो नोंथांमोनहा बे जोबथा बिदायाव बाहागो लागोन होननानै खावलायनाय थाबाय। बिथाङा गोबांथार खामानि मावलांबाय जोंनि समाजाव, जोंनि काथलिक समाजाव, बिसेसकै बिथांनि न'खराव, जायनि जाउनाव बिथांनि फेमिलि गोबांथार फेमिलिया दिनै गोरों गोरा जानो हाबाय आरो जोंनि समाजाव गोबांथार खामानि मावलांबाय। जोंहा दिनै जोबथाहांबोबाय। जोंहा गोबां दिननिफ्रायनो बेमाराव गोग्लैनानै दंमोन। दिनै बिथाङा शुक्रबारनि मोना समाव जोबथाहांबोबाय। दिनैहाय सनिबार, बे सनिबारनि 11टा-12टा टाइम बायदियाव जोङो जोबथा बिदाय होनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो खावलायो जायफोरा खाथि खालानि सिनायनाय सुबुंफोर बिथांमोनाबो बे जोबथा बिदायाव बाहागो लाफैगोन होननानै जों खावलायहरखाबाय जोंनि दैदेनगिरि आरो बिथांनिनो लोगो गिबि बिथांमोनखौबो खावलायहरबाय। जों गासैबो फैजोबगोन आरो आसा खालामो बिथांनि आंगो फिसाज्लाफ्राबो फैगोन होननानै जों आसा खालामबाय। आलफ्रेड ब्रादार आर्थुरनि बिफा बिथाङा जोबथाहांबोबाय। बिथाङा गोबां दिननिफ्रायनो साजानायाव गोग्लैनानै दंमोन, लोमजानानै दंमोन, सिखारनो हायामोन। बिनि गासैबो सोलेरा बेमारजों साग्लोबजोबदोंमोन। बेनिफ्राय दिनैहाय बिथाङा जोबथाहांबोबाय। शुक्रबारनि मोनानि 11टा एसे टाइम बारनानै बिथाङा जोबथाहांबोबाय। दिनै सनिबार, बे सनिबाराव बिथांखौ जोङो जोबथा बिदाय होसिगोन। बेनिखायनो खावलायो जायफोरा सिनायनाय खाथि खालानि नोंथांमोना बे जोबथा बिदायाव बाहागो लाफैगोन होननानै जोङो गोबांथार गेदेर गोलाव सुबुंफोरखौबो खबर हरजोब्बाय। बिथांमोनाबो सिनायनाय सुबुंफोरा फैगोन आरो बे जोबथा बिदायाव बाहागो लाफैगोन आरो जोंनि ब्रादार आर्थुरा जोबनायाव बाहागो लाफैसिगोन। दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। सालानि खाथियाव बोरै साबसिन जागोन।